समावनो इन्डिपेन्डेन्ट थांखिखौ बिथांमोना फोजोबनो नाजादोंमोन मानोना माब्लाबा ससियेल मिडियायाव दामजाबाय थायो जे मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा गोनां प्रमद बर' सार लोगोसे मानगोनां जयन्त बसुमतारी सार 125 एमेन्डमेन्ट बिल जितु बिटिआर एकर्डनि जिखिनि दफा थिग बेखौ लानानै फिन आरोबाव सावरायफिननाय दिल्लीयावहाय खौरां एबा ससियेल मिडियानि गेजेरजों मोननाय जादों। थिग बेखौ लानानै इउपिपिएल दोलोनि गोख्रों मावथि सासे बर' लाइमोन बेजोंनो लोगोसे बिपिएफ दोलो जितु खोथा होदोंमोन मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जितु जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनाय थिग बेखौ लानानै गोबां खोथाफोरखौ नोजोर बोनानै बिथाङा फोरमायफैदों आरो बुंफैदों। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायोब्ला मिथिगोन, भिडिअखौ नायनानै लाग्रोनाय नोंथांमोना। दानि बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा काउन्सिल इलेक्शननि सिगां जि बाथ्राफोरखौ बुंदोंमोन दिनै बिथांनि रावा सोलायफैबाय। बिथांमोननि डिसिसना दिनै एसे आलदा जाफैबाय। किन्तु थांनाय इउपिपिएल सरकारनि दैदेनगिरिफ्रा मानाव गेदेर रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय गाबोननो गगोन, जोङो गाबोननो बख'गोन होननानै माब्लाबाबो बे बाथ्राखौ बुङाखैमोन। बे बाथ्राखौसो बारम्बार होनदोंमोन आरोखि इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा। मानाव गेदेर गबिन्द बसुमतारी बिथाङा मा होनदोंमोन? रन्जन दैमारि बिथाङा आयेन बायदियैनो आयेननि गेजेरजों सानसे जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैगोन होननानै बुंबाय थादोंमोन आरोखि। दा बेफोर बाथ्राखौ बुंनायनि सिगां आं बे फंसे बाथ्राखौसो नोंथांमोननो खोन्थाग्रोनो सानबाय आरोखि, जायखौ दिनै ससियेल मिडियायाव जोङो नुगासिनो दङ दामानि। रायजो सभानि एमपि मानगोनां प्रमद बर' बिथां, लकसभानि एमपि क'क्राझारनि जयन्त बसुमतारी बिथांमोना दिल्लीयावहाय लकसभानि स्पिकार मानाव गेदेर ओम बिरला बिथांखौ लोगो हमनानै 125 एमेन्डमेन्ट बिलनि सोमोन्दै गोबां बाथ्रा आलोचना खालामनानै फैबाय। थारैनो बेनिफ्राय गोबां मानसिफ्रानो सानदों जे माबा नङा माबा मोनसे जासिगोन होननानै। बेखौ आं बुंथ'ला, बेखौ समाजो खोन्थासिगोन। किन्तु लोगो हमनाय बाथ्राया 125 एमेन्डमेन्टनि बाथ्रा आरो बेनि गेजेरजों बिटिसिआव 40टानिफ्राय 60टा समस्ति फेदेरनानै थाबैनो बिसायख'थि खुंनाय आरो डाइरेक्ट फान्डिं बेफोरनि सोमोन्दै आलोचनाया जादों। दा बेखौ उननि समाव नोंथांमोना मोजाङै मोनथिबावगोन। दा बाथ्राया जाहैबाय दिनै बिटिसि सरकारनि दैदेनगिरिफ्रा आरो बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा मा होनदों जोङो बयबो मोनथिजोबखायो। आरो बे बाथ्राया माब्लाबा ससियेल मिडियायाव दामजाबाय थायो जे मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय काउन्सिल इलेक्शननि सिगां रायजो राजाफोरनि सेरावहाय आरो मिडियानि गेजेरजों बे फंसे बाथ्राखौ ओरैबायदि स्ट्रेस होनानै बुंदोंमोन, जों बयबो गोसोआव दङ। रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बख'नांगौआ जोंनि दायित्व। जोङो सरकाराव फैनाय लोगोनो बिथांखौ आरो बिथांनि लोगोफोरखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनाया जोंनि दायित्व। नोंथांमोना नायबायल' था, जों मावनानै देखायनो हायोना हाया। मानसिफ्रा बै समाव बिथांनि जि कनफिडेन्सनि बुंनाय बाथ्रा, बे बाथ्राखौ खोनानानै जोबोद गोजोननाय मोनदोंमोन आरो बिथांनो लागातार भट थुदोंमोन। नाथाय फैयै बिथांमोननि दैदेननाय सरकारा दिनै 9 मास जाफैबाय। फैबाय थानाय सेप्तेम्बर मोनोब्ला कमप्लिट बोसोर मोनसे जानोसै बिथांमोननि खुंथाय गोहोआ। नाथाय दिनैसिम बिथांमोना सरकार सोलिबाय थानाय समाव बा सरकार दानायनि उननिफ्राय बिटिआर एकर्डनि सागानगिरि इन्डिपेन्डेन्ट गायसनगिरि चेयारमेन मानाव गेदेर रन्जन दैमारि बिथांखौ दिनैसिमबो जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनायनि बाथ्राखौ माब्लाबाबो बुंफेरासै। बे 9 मासाव गोबां रिपर्टारफ्रानो बिथांखौ सोंनो नाजायो, नाथाय बेबायदि सोंनो खाबुखौनो होखाया। आरो मेल मिटिंफ्राव बिथांमोननि बाथ्राखौ सावरायनाया टटेलि बन्दखा। जेबो बुंनाय खोनाखायाखै आरोखि दिनैसिम। ओमफ्राय दाखालि
बिथांमोननिनो सासे गोख्रों दैदेनगिरिया होनलायबाय बिटिआर एकर्डआव मानाव गेदेर रन्जन दैमारि बिथांखौ बख'नांगौ होननानै लिरनाय गैयैनि थाखायनो जे बिपिएफआ दानिया बख'नो हाला जाहैबाय। आयेन बायदिसो बिथाङा गसिगोन जाहैबाय। जायखौ बै समाव खुला खुलि गोसो गोथारै गोसो मोनसेजों गोरबो मोनसेजों मानाव गेदेर गबिन्द बसुमतारी बिथाङा बे बाथ्राखौनो होनखादोंमोन आरोखि रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय गोसोब्लानो बख'नो हानायनि केपासिटि गैया। बेयाव आयेनजों खोथा दं, आयेन मथेनो बिथाङा गगोन, आयेनजोंनो बिसार जादों, आयेनजोंनो गगोन। बे बाथ्राखौ जावले बुंदोंमोन आरो दिनै बेनो फोरमान जाफैमारबाय। आरो बिटिआर एकर्डआव लिरनाय गैया होननाय बुंनाय बाथ्राया बे नंखाय। बिटिआर एकर्डआव 9.3 बे माबायावहाय क्ल'सआवहाय दङ बिटिआर एकर्डनि सागानगिरि मानाव गेदेर एनडिएफबिनि फाउन्डार चेयारमेन रन्जन दैमारि बिथांमोनखौ बख'नायनि बाथ्राया दं आरो बिथांजों गोबां एनडिएफबिनि केडार लिडारफोरखौनो जेलनिफ्राय उदां खालामनांगौ, रिलिज खालामनांगौ होननाया लिरनाय दं आरोखि। दा बिथांमोननि बाथ्रा, बिथांमोननि रावा दिनै सोलायफैबाय। गादिखौ मोनखांनायनि उनाव बिथांमोननि बाथ्राफ्रा टटेलि चेन्ज जाबाय। आरो बै समनि बाथ्राखौ जों गोसोखांनांगोन। बिथांमोना बिएनसि दानानै बै समावनो एनडिएफबिनि थांखिखौ बिथांमोना फोजोबनो नाजादोंमोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकारा। दा इदि जुदि नैबे भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला मोनथिदोंआनो जानांगौ मा फोरमायलांखो आरो मा बुंलांखो जे बिटिआर जिथु एकर्डनि जिखिनि दफाफोर दं थिग बेखौहाय गोदानै फिन सावरायफिनदों जिथु आद्रा थानाय दफाफोरखौ मावफुंनो थाखाय होननानै बिथाङा फोरमायदों। आरो लोगोसे बिपिएफ दोलोखौ डाइरेक्टलि थांखिनानै बुंदों जिथु इलेक्सननि आगोलाव जि मानगोनां एनडिएफबिनि गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जिथु जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोगोन थिग बेखौ लानानै गोबां खोथाफोरखौ लानानै बिथाङा फोरमायफैदों आरो बुंफैदों। बिथांनि जिखिनि खोथा फोरमायलांनाय आरो जिखिनि खोथा बुंलांनाय बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायदोंब्ला हमनो हादों जानांगौ। नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो कमेन्टआव लिरना हरनो हागोन। लोगोसे इनक्लुडेड जिथु 9.3 ना 4 बुंखौ बिथाङा क्ल'ज जिथु एनडिएफबि बिथांमोनखौहाय जिथु जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनाय जिथु केस उइथड्र खालामनाय थिग बेखौ लानानै खायसे खोथा बिथाङा बुंदों। नोंथांमोना जायफ्रानोखि जिथु बिटिआर एग्रिमेन्टनि जिखिनि जिथु क्ल'ज दङ बेफोरखौ नायदोंब्ला नोंथांमोना गासिबो मिथिखायोआनो जानांगौ बेयावहाय मा लिरनाय दं आरो मा फोरमायनाय दङ ना। आं बेनि सायाव बांद्राय गोलाव खालामला, नोंथांमोना जिथु भिडिअखौ नायनानै मिथिबायानो जानांगौ। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामना हो, बेनिफ्राय शेयार खालामना